बिटिसिनि मिरु बेंगरा बेंगुरि आफादा थोंजोङै बिपिएफ दोलोआव गाव गावनि बेसेन गोसा भटखौ होनो थाखाय दिनै कुसुगाव मेल जुथुमनाय जादों। बे बेंगरा बेंगुरि आफादनि मेलाव गासै मोन 15 जिल्ला जेरै कक्राझार जिल्ला बेंगरा बेंगुरि, चिरां जिल्ला बेंगरा बेंगुरि, बाक्सा जिल्ला बेंगरा बेंगुरि, तामुलपुर जिल्ला बेंगरा बेंगुरि आरो उदालगुरि जिल्ला बेंगरा बेंगुरिनिफ्रायबो बाहागो लानानै मेलाव गावसोर बेंगरा बेंगुरिफोरनि सरकारनिफ्राय जि मोनथाय मोननांगौ बैफोरखौ गोथौयै सावरायलायो। मेलाव मोजाङै सावरायलायखांनानै बिटिसिनि मिरु बेंगरा बेंगुरि आफादनि गाहाय नेहाथारि प्रजित नार्जारि आरो लोगो नेहाथारि शब्बिर रहमान आकर बिथांमोना खौरांगिरियाव बेबायदि फोरमायबावदों। जों दिनैनि बावहाय ज' जानायनि उद्देश्यआनो जादों दे जोङो फैबाय थानाय जे इलेक्सन बे इलेक्सनाव जोङो जे रानिं सरकाराव जों जे मदद होनो हायो जे थांनाय बिटिसिआव जों जेरै बेंगुराफोरा अल बिटिसि जोङो मदद होदों एबारनि जे जानो गोनां बिधान सभा इलेक्सन जों बावहाय जोङो मैखोमै जोङो बिपिएफ सरकार एबा नांगाल सावरिखौ भट होनो जों थांखि लानानै दिनै जों बावहाय जुथुमनाय जादों। थांनाय बिटिसि इलेक्सनाव जे हाग्रामा महिलारि सार बिथाङा जे जोंनो बेंगुरा सुबुंफोरनो जे माखासे प्रतिश्रुति जोंनो होदोंमोन बे प्रतिश्रुतिखौ जों माखासे मोननो हाबाय। जेरै हमनानै लादो जोंहा दा जोङो बेंगुरा सुबुंफोरा 10,000 करिया IBS मोनगासिनो दङ। दिनै जोङो अल बिटिसिआव जोङो 5,000 सुबुंफोरा दिनै बेंगुरा सुबुंफोरा दिनैहाय 10,000 चेकखौ जों मोनबाय आरो माखासे मोनैफोरा अलरेडि जोंहा चेकआ सिस्टेमाव लिरनाय दङ। जों बे चेकखौबो जोङो दा बावनो लाबोना होफैनाय जागोन। आरो जोङो हाग्रामा सरकारखौ जोङो खावलायनो लुबैदों जे फैबाय थानाय जे जोंनि बेंगुरानि जे मोनथायफोर जेरै साख्रि होन जेरै जोंहा 2 लाख जोंहा जाय बिथांमोना फरायनानै गोग्लैसोनानै थानाय साख्रि मोनाखै बिथांमोननो जाहाथे 2 लाखखौ होयो आरो न' जे जोंहा न' दङ आरो जोंहा मोनसे जोङो थांनाय जे जोंहा मोनसे पेन्सन दंमोन दिन दयाल दिबांग पेन्सन बे पेन्सना जोंहा दाननानै दङ जाहाथे बेखौ हाग्रामा सारा सेन्ट्रेलनिफ्राय लाबोनानै जाहाथे जोंनो बे जिनिसखौ होफिनो बेनि थाखाय जों हाग्रामा सारखौ खावलायहरनाय जाबाय। जोङो बे समावहाय जोङो मोनबा डिस्ट्रिक्टनि जे बेंगुरा जे जोंहा आफाद दङ मोनबा डिस्ट्रिक्टआवबो जों अल बिटिसिनि जे जोंहा बेंगुरानि जोंहा आफाद दङ बे आफादनि जोङो सोमोन्दै जोङो बिथांमोनखौ लाना सावरायदों जे मोनबा जोङो जिल्लानि जे जोंहा बेंगुरा सुबुंफोर दङ बे बिथांमोनखौ जोङो बिथोन होदों जे जोंहा मिरु जोङो बेंगुरा आफादनिफ्राय जे फैबाय थानाय जे बिधान सभा इलेक्सनावहाय जोङो मैखोमै जों हाग्रामा सरकार एबा नांगाल सावरिखौ भट होनांगौ होननानै जों बिथांमोनखौ खावलायदों। बे समाव आङो हाग्रामा सारनिसिम मोनसे खावलायनाय दिनैनि बे प्रेस मिटनि जुगिदिजोंहाय जोङो अल बिटिसि बेंगुरा आफादनि जानानैहाय